हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबावबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय नोंथांमोना आं मैयासो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बेनो जाबाय स्वाच जाल मिशननि बेखौ बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोननो आं दिनै मबाइलजोंनो बोरै एप्लाइ खालामो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय। भिडिअआ गोलाव जानो हागौ, बेनि थाखाय निमाहा बिनाय थाग्रोबाय। नोंथांमोना दानालासिनो भिडिअखौ डिटेल्सै नाय, नङाबा जेबो बुजिनाय नङा। जुदि नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायाखैबा सोर मा बेसेबां पस्ट दं, बेसेबां एप्लाइ खालामनो थाखाय सोर बेसेबां पास जानाय जानांगोन, बिनि सोमोन्दै आं सिगाङाव मोनसे भिडिअ खालामखानाय दं। नोंथांमोना नायाखैबा एप्लाइ खालामनायनि सिगां बे भिडिअखौ नायनो हागोन। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होखागोन। नोंथांमोनहा दानिया भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय। आं बोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव साबस्क्राइब बटन नुखागोन। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। भिडिअनि डिसक्रिपसनाव आं बिनि लिंकखौ होखागोन, एप्लाइनि लिंकखौ। नोंथांमोना बेयाव थुनानै क्रोम ब्राउजाराव एप्लाइ खालामहैबानो जाबाय। जुदि नोंथांमोननि मबाइलाव डेस्कटप साइज नङाबा नैबे मोनथामसिन नुनायाव बे मोनथामसिन नुनायाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नैबे गाहायाव बोख्लायनानै नैबेहाय डेस्कटप साइट दं, बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि पेज जागोन, इन्टारफेस जागोन। नोंथांमोना नैबेयाव गोसोआव लादि नोंथांमोना जायखिजाया मोनसेल' रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन, जेन'बा मोनसेल' पस्ट एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव जुनियर एसिसटेन्ट आरो कम्पिउटार अपारेटर आरो मोनसेया ड्राइभार एन्ड पियन दं। नोंथांमोना अबेखौ एप्लाइ खालामो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेसेबां पस्टनि थाखाय बेसेबां पस्ट दं एबा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्टस नांगोन बिनि सोमोन्दै आं भिडिअ खालामखानाय दं, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। नोंथांमोना बेयाव नोंथांमोना नोंनि नामखौ एन्टार खालामनो, फार्स्ट नेम, बेयाव मिडल नेम आरो बेयाव लास्ट नेम। जुदि नोंथांनिया जेन'बा फर एग्जाम्पल नोंथांनि नामा फोगोम, जेन'बा कुमार दंदेरोबा बे कुमारखौबो टाइप खालामदो। जेन'बा टाइटेला इस्लारि बा फोगोम कुमार इस्लारि जागोन। जुदि नोंथाङा फोगोम इस्लारिल'बा एग्जाम्पल बेयाव फोगोम होदो, लास्ट नेमाव इस्लारि होदो। बेयाव नोंथांनि नामखौ होदो, बेयाव नोंथांनि फादारनि नाम, जेन'बा नोंथांनि फादार नेमखौ बेयाव फुल नामखौ होदो। बेयाव मबाइल नाम्बार, नोंथांनि मबाइल नाम्बार, बेयाव OTP थांगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि डेट अफ बार्थखौ सेलेक्ट खालामदो। जेन'बा माना बेसेबां, 1 तारिख, बेयाव डेट आरो बेयाव मान, जेन'बा जानुवारि, नोंथाङा बेसेबां मायथाइयाव जोनोम जादों बेखौ सेलेक्ट खालामदो। फर एग्जाम्पल 1997। बेयाव नोंथाङा नोंथांनि जेन्डारखौ सेलेक्ट बानायदो, मेल ना फिमेल। मेल, बेयाव क्लिक खालामदो। नोंथाङा मा कमिउनिटि, बेयाव ST खौ क्लिक खालामदो। जाय हाजो ओनसोलाव थायो बे ST हेल्थखौ होदो। जों ST प्लेना ST खौल' क्लिक खालामदो। बिनि उनाव नोंथाङा बेयाव होनाय दं वेदार बिलंस टु इक'नमिकलि वेकार सेक्सन। बेयाव नोंथाङा जेन'बा वेकार सेक्सननि इक'नमिकलि बेकवार्ड सेक्सननिबा एस होदो, बेयाव नङाबा नङा, न'आव होदो। आर इउ ए पार्सन विथ डिसेबिलिटि होदों नोंथाङा, जेन'बा नोंथाङा माबाफोर आथिं आखाइयाव खुनि एबा नोंथाङा खेंगुरा माबाफोर दंबा बेखौ एस होदो, गैयाबा न'आव होदो। गासिबखौबो फिलआप खालामनायनि उनाव नोंथाङा नैबे साबमिट डिटेल्सआव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा मोनसे OTP फैगोन। बे OTPखौ नोंथाङा गाहायाव बोख्लायनानै बिदि OTP फैनाय, बिनि उनाव नोंथाङा नैबे रेजिस्ट्रेसन न'आवनो क्लिक खालामफिन। जुदि नोंथांनाव एप्लिकेसन ID, वेबसाइट ID आरो पासवर्ड थाङाखैबा बे लगिनाव क्लिक खालामफिननानै नोंथाङा नैबाहाय क्लिक खालाम। फरगट रेजिस्ट्रेसन नाम्बाराव बेयाव क्लिक खालाम। नैबे फरगट रेजिस्ट्रेसन नाम्बाराव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव नोंथांनि नाम आरो नोंथांनि डेट अफ बार्थ आरो रेजिस्ट्रेसन खालामनायाव जाय मबाइल नाम्बारखौ क्लिक होदोंमोन बेयाव होनानै नोंथाङा साबमिट खालाम। अब्लानो नोंथांनाव नोंथांनि वेबसाइट ID आरो रेजिस्ट्रेसना थांगोन, नोंथांनि रेजिस्टार्ड मबाइल नाम्बाराव थांगोन। बिनि उनाव नोंथाङा नैबे लगइन एन्ड साइन इन आव क्लिक खालाम।
क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारानो इउजार आइडि जायो। नोंथाङा बेखौ क्लिक खालामदो। पासवर्डआ नोंथांनि मबाइल नाम्बार OTP दहाय बे फरवर्ड होनानै थांखागोन। जेनेबा बायसान्सआव नोंथांनाव थांबाय बायाखैबा नोंथाङा दहाय बै फरवर्ड नुनायाव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि नाम आरो डेट अफ बार्थखौ होनानै मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथांनि मबाइलाव थांगोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि बेयाव इउजार आइडिया मबाइल नाम्बारानो जाखागोन। पासवर्डआबो नोंनि मबाइलाव रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बारावनो थाखागोन। नोंथाङा बेखौ क्लिक खालामदो। बेखौ बेयाव होनानै गासिखौबो डिटेल्स खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे लगइनआव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथाङा मा पस्टखौ एप्लाइ खालामनो बेयाव सेलेक्ट खालामदो। जेन'बा LD जुनियर एसिस्टेन्टखौ एप्लाइ खालामना कम्पिउटार अपारेटर ना ग्रेड 4खौ एप्लाइ खालामदो। आं बेयाव एग्जाम्पल ग्रेड 4खौनो होनोसै। बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव नैबे प्रसेसआव क्लिक खालाम। बेनि उनाव नोंथाङा गाहायाव बोख्लायनानै नोंथाङा नोंथांनि 10 क्लासनि बर्डनि नामखौ बेयाव लिरदो। मामोन जेन'बा सेबाबा बेयाव सेबाल' क्लिक खालामदो। टाइप खालामदो। बेनि उनाव इयार अफ पासिं नोंथाङा बेसेबां मायथाइयाव पास जायामोन बेखौ क्लिक खालामदो। होदो। जेन'बा आं 2014आवनो पास जादों मेट्रिकखौ। बेयाव बेसेबां मार्क रेकर्ड खालामामोन माने बेसेबां नाम्बार मोनामोन नोंथाङा बेखौ क्लिक बेयाव होदो। नोंथांनि मेट्रिकनि टटेल नाम्बारखौ बेयाव टाइप खालामनायनि उनाव नोंथाङा नैबेहाय मोनसे बक्स नुदों बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नैबे प्रिभियासआव खनसे क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। नोंथाङा बिनि उनाव नैबे साबमिट डिटेल्सआव क्लिक खालाम। बिदि खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि बे एप्लाइ खालामनाया जाबाय। नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनो हागोन। जुदि नोंथाङा LD जेनेबा जुनियर एसिस्टेन्ट आरो कम्पिउटार अपारेटरखौ खालामनोबाबो एखे प्रसेस। नोंथाङा खालि पेमेन्टल' दाननांगोन। नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसनखौ बेयाव डाउनलड खालामनानै लादो। फिउचार उननि थाखाय नांगोन बेखौ। जेन'बा नोंथाङा एडमिटफोर डाउनलड खालामनाय आरो एग्जामफ्राव नांगोन। ओंखायनो नोंथाङा बेखौ डाउनलड एप्लिकेसनाव होनानै डाउनलडआव होनानै लोगो लोगो नोंथांमोनहा बेबायदि फैगोन। नोंथांमोनहा बिदि फैबा नोंथांनि एप्लिकेसना जाबाय। नोंथाङा फिउचारनि थाखाय बेखौ प्रिन्ट खालामनानै दोनदो। अब्लानो जासिगोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै कमेन्ट खालामनो हागोन। सोंहरनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों एबा बुजिबाय। जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ।